खृष्टाननि हाबा जागोन खृष्टाननि हाबाया माबायदि जायो नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय आं दिनै हानायखिनि माने क्लियारलि दिन्थिलांगोन आरो नोंथांमोननो ओमफ्राय मिथिना लानो हागोन ओमफ्राय आं दा सफैबाय नै लकेशनाव हाबायाव बेनो जाहैबाय हाबानि नखर ओमफ्राय गेटखौ नायना लादो नै बेयाव ओमफ्राय बहाय नै आदैमोन जिरायनानै दङ बिसोर माने रिसेपसननि आलासि नाजावग्रामोन बिथांमोना दाथ' फैथ'वाखै आलासिफोरा ने टाइमाबो बारा जाथ'वाखै नालाय 8:30 फार्स्टआव फैबाय अच्छा अच्छा दे औ होमब्ला आं सिङाव हाबलांनोसै नायलांबाय थादो नायदो साजायनायखौ वाव आजिखालिनि हाबाफ्रावथ' नै बेफोरबायदि स्क्रिनफोरजोंसो साजायसै गोदोनि सम बायदि नंला नोंथांमोना मिथिखागौ थिग बेबायदिनो नै बे हाबायावबो बेबायदिनो साजायदों नायलांबाय थादो नोंथांमोना गोजा गोथां गोमो फाख्रा सिख्रा जेरैबो नायदो समायना बानायदों नै बेखौ लोगो हमजेनदो नै नैबे हौवा गोदान नङा दे मानसिफ्राथ' नोगोद एदावखायो स्टेन्डबाय थाला एदावबाय नामा नोंखौलाय एदावथ'वाखै औ बे हौवा गोदान नङा दे साइड हौवा गोदान बे वाव बेयो सोरनि मास्टार माइना नोंनि आं साजायदों बै लोगोफोर दं आच्छा आच्छा बिसिनि आरो ओरैनो बेबायदि थायो जे जायगायाव माने हौवा गोदान हिन्जाव गोदाना जिरायनानै आगस्टिन वेस्ट कुन्जु बिसोरो बाव जिरायनानै माने आलासिफोरखौ मान हरगोन आरो बेयाव बिदि नै वाव ओमफ्राय सिङाव हाबना नायदिनि र' खोमसिसो नामा हेल' लोगो हमदों नै हेल' हौवा गोदाना कंग्राचुलेसन ब्रादार औ नै हिन्जाव गोदानखौ नायदो हेल' कंग्राचुलेसन दा मोखांखौ बोखाथ'नो मोना माखासे नेम निथि दं खृष्टानफोरने ओमफ्राय नै ओरैहाय नै हेफाजाब होग्रा हाय नानि दे हेल' दा बिदिनो जिरायथ'बाय बर्थमान ओमफ्राय दसे उनावहाय गिर्जायाव लांसिगोन आरो ब्लेसिंनि थाखाय थाथ'दो होमब्ला दे ओमफ्राय हटेलनि लकेसनखौथ' बिराद मोजां बानायदों नै आदैया बे माबायदि मोनदों नोंलाय आंथ' जोबोद मोजां मोनदों माने बियो जोंनि थाखाय बिराद सिनारि बायदिसो जादों औ माने गार्डेनफोर बायदि औ गार्डेनफोर बायदि नुदों औ गयाबो गाहाय गाहाय आरामनो औ नै 200 जननि केपासिटि बानायबाय नै हटेला एबा जाग्राया बे बागान सिङाव बानायबाय माने जोंनि जायगायावथ' एसे खालि जायगा बा माने बांसिन जायगायावनो खालि जायगा थाले नालाय बेनिखायनो गयबारियाव नै बेबायदि आरेन्ज खालामबाय नै दा बे समाव न'निफ्राय ओंखारबाय गिर्जा फारसे लांगासिनो दङ ब्लेसिंनि थाखाय थारमाने खृष्टानफोरनि ब्लेसिंसा बोर होनाया एबा हाबाया गिर्जा न'आवसो खालामनाय जायो दा नायदो नै बेबायदिनो रंजा बाजायै माने बेबायदिनो बरायनानै लाङो गिर्जा न'आवहाय खुनु बोरायलाबो बुरैलाबो मानिया बे समावहाय दे नै नानि मोनाबो नैबे गिर्जायावनो सोगोन नै बे गिर्जायाबो बावैसो बेखेव जानाय जादों इनागुरेसन जानाया बावाखै सप्तासेनि एसेल' बारदों बे जाहैबाय नै नोंथांमोना नुगासिनो दं सालबारि बेथिनि बाप्टिस्ट चार्च बेलाय बे गिर्जायावनो जोंनि आगस्टिन नार्जारि बिथांमोना बेवहायनो ब्लेसिंसखौ लागोन बिदिनो नै हाबबोगासिनो दं गिर्जासिम गिर्जानि लांगोना मोनफैबाय बेबायदिनो मोसायै रंजानाय बाजायै बेबायदिनो हौवा गोदान हिन्जाव गोदानफोरखौ लानानै गिर्जा फारसे लानानै फैयो गिर्जा न'आव नै आङो दा गिर्जायाव हाबनो नागिरबाय जोंनि खृष्टाननि नेम बादियै बे ब्लेसिंसखौ होनो थाखाय सासे मानगोनां पास्टरनि गोनांथि जायो दा पास्टराबो सफैबाय नै नायना लादो बे बिथाङा फालक जाहैबाय मान होबाय गोथार न'आव हाबनायनि सिगां जों मोनसे गोथार बाथ्राखौ फरायनानैसो जोङो बे जि जानो गोनां इसोरनि बोसोन बादि जि हेब्रायारिनि लिरनाय थेर'नि सारिपदखौ आङो फरायनि हाबा खालामनाया बयनिबो
मानिजाग्रा आरो बिहि बिसाय फोथायजाथाव जाथारनांगोन इसोरा बे फरायनायनि सायाव थानानै गिदिर बोर होथों आशीर्बादखौ नोङो दोनदो प्रभु दे जों दायो नोंनि गोथारनाव हाबनोसै साफ्रोमनिबो सायाव नोङो गिदिर नोंनि आशीर्बादखौ नोङो दोनदो हामबाय होननानै फाहामनाय बासायग्रा प्रभु जिसु ख्रिस्टनि नामै बिबाय आमेन दा गिर्जा न'आव बयबो लासै लासै हाबगासिनो दङसै नै नायदो सिगाङाव बिदिनो चेयार होखानाय जायो जे जायगायावहाय हौवा गोदान हिन्जाव गोदान आरो स्टेन्डबायफोरा जिरायनानै माखासे हाबाफारियाव बाहागो लायो बे समावनो इम्परटेन्ट हाबाफारि इसोरखौ साखि दोननानै बेबायदिनो गावजों गाव बिसोरो आखिथांखौ सोलायो जायनि ओंथियानो जादों अराय सम बिसोरो जोबनो गैयै अनलायनायाव थागोन आरो गावजों गाव फोथायलायनायाव थागोन फैयै फैयै जोबथा हाबाफारि आरो जायहा बयनिख्रुइ गोनांसिनथार बेनो जादों मेरिज सार्टिफिकेटआव गाव गावनि सहिफोरखौ होनानै मोनसे सिमान लानाय एबा साखि लानाय बेखौ जों खालामनायखौ नुगासिनो दङ नोंथांमोना नुदों निश्चय बेनो जाहैबाय मेरिज सार्टिफिकेट बेयाव साइन होखांनायनि उनावसो बिथांमोना बिसि आरो बिसाय जायो सो वान्स अगेन मेनि कंग्रेचुलेशन्स डियर आगस्टिन नार्जारी आरो कुन्जु मोसाहारी बेबायदिनो जोबथारनायाव मानगोनां पास्टरा हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाननि सायाव इसोरनिफ्राय बोर बिनानै होबाव बे समाव गासै हाबाफारिया जोबनायनि उनाव बयबो बिदिनो गिर्जा न'निफ्राय ओंखारबोयो ओंखारनायनि उनावहाय बेयावहाय दोंसे गोलाव बिबार मालाखौनो सानैनोबो दोंसेखौनो गानहोनाय जायो जायनि ओंथियानो जादों बिसोरो दिनैनिफ्राय सानैजों सासेयानो जाबाय एबा मोदोम दरसे जाबाय होननानै जोङो मिथियो दा बे समाव हाबाया जानानै थांबाय गोथार जुलिया जानानै थांबाय ख्रिस्टाननि हाबा खालामनायनि नेम निथि गासैबो जानानै थांबाय बेखौ नोंथांमोना नुखाबाय दा बे समाव बरायै दा न' फारसे लानानै थांगासिनो दं नोंथांमोना नायदो बयबो रंजा बाजायै हायलालाय हुइलालाय मोसानायनि गेजेरजों दा बरायनानै लानानै थांगासिनो दङ औ दासो जादों दा औ दासो जादों औ बेनो एक्ट्रिसा नैबे आब'आनो आसला दे गोथार जुलि आयं एक्ट्रिसाखौ बावदोंसो नो होनो हो बोरै थाङो हिन्जाव गोदानफोरखौ रायजो राजाफ्रा महिलाफ्रा मोसाख्रावनानै लानानै फैगासिनो दं ओमफ्राय बे समाव आं गेटआव नेनानै थाफैबाय थारमाने गेटआवहाय माखासे नेम निथि दङ बेखौ आं एसे मिथिनानै लानि र' नैबो नायदो नै माने न'आव हाबजेननाय हिसाबै बेखौथ' हौवा गोदान हिन्जाव गोदाना हास'गोन दा बेखौ हौवा गोदान आखाइ हमनानै सानैजों हास'गोन नैबे फिथाखौ रिबन काटिं दङ ओमफ्राय मा दंबा बेयावलाय मिस्टि बेखौ दौगोन दौलायनांगौ ना सोरबा दौगोन आं दौगोन बिनानाव बिनानावा दौगोन माने हौवा गोदाननि बिनानाव आथिं सुनानै बे थाव गोथांखौ फुना होगोन आथिं सुगोन थाव गोथांजों फुना होगोन आथिं सुखांगोन आच्छा दा नायलांबाय थादो नोंथांमोना बेखौ नुलांगोन दा सफैबायलै नोंथांमोना बे गेटनावनि माखासे नेम निथिखौ नायलांदो एबाराव आथिं हरदो फार्स्टआव आथिं सुग्रोबाय आथिं सुना होग्रोबाय हौवा गोदाननो नै बेयो बिनानाव सुना होबाय थानाया दानो हिन्जाव गोदान जाबाय ओमफ्राय खानाय खाना होबाय देलाय होबाय अके ओमफ्राय दानो नायदो नै
माखासे बिनानावफोर बे हाबाफारिनि थाखाय डिमान्ड थायो आरो एसे हरबाय सानो लाखा हमनानै हादो दे हमदो Congratulations, brother. Dah habai naik sinau. Mana gasau? Oh, guardian para naik. Ayong. Oh, deh. Kacau dia nang ngomong. दे मोसा दे दायो गार्जेनफोरखौ मान बावखांबाय बिमा बिफाफोरखौ आरो जाथि बाहागिफोरखौ सिङावबो मोसाबोगासिनो दं नै बिसोर थानो हाया बेम दामनाय खोनाबाथाय थानो हाया बिसोरो दे ओमफ्राय ओरै नायदो नै रिसेपसन जायगायाव जिरायग्रा आलासिफोर जिरायग्रा बेखिनि ओमफ्राय नैबे जाहैबाय नै हौवा गोदान हिन्जाव गोदान जिरायग्रा जायगा बे समाव हौवा गोदान हिन्जाव गोदान न'आव हाबनायनि सिगां बेवहाय मोनसे बोर बिनाय दंबावो बेखौहाय मानगोनां फालुगा लागासिनो दङ दिनैनिफ्राय लानानै दिनै न' गंसेयावनो दिनै थासिगोन औ देना हो औ गाङैनो माया गाङैबा माबायदि गाङै 10 थाखा गाङै ना 100 गाङै ना 500 गाङै लै 100 गाङैनो थाइबा लादो नै बे समाव जानाय लोंनायनि सम जाबाय नै बे गासै ओंखाम नै गोबां मानसिफ्रा दायो जागासिनो दङ आं बेखौ एसे दिन्थिनि ओमफ्राय बेफोर जाहैबाय नै अमा बेदर दाउ बेदर माबा माबि नै बेफोरथ' थाखायोखा बर'नि हाबायाव स्पेशली अमा बेदरा थाथारो बेखौ नोंथांमोना मिथिखागौ बे गासै अमा बेदर राननानै दोनजोबखाबाय नै प्लेटफोरावहाय ओमफ्राय माखासेफ्रा बिदिनो जागासिनो दङ नै नायदो सोरगिदिंनो बुंजोबनानै दङ गासैबो गोसो होनानै जादों हनै सोर रानग्राफ्रा राननानै होगासिनो दं नायदो नै जेरैथिंबो फुल हटेला फुल जाबाय नै बेलाय वा जागासिनो दं बयबो गोसो होनानै जादों नायदो बिराद गुवार हटेलाबो 200 केपासिटी आं दहायनो नोंथांमोननो मिथिखादों 200 केपासिटी दङ होमब्ला जोंबो जानो जिरायबाय मादैया ओंखाम होफैजेनबाय नै मादै नै ओंखाम मोनजेनबाय लोगोफोरबो लोगो मोनबायलै आसल बे मा आदायो अ लाब्रा होबाय नै आलु कफि लाब्रा अनला होदो एसे अके जाबाय बुद्रुखौ नांबाय नै अमाखौ होमब्ला जानानै लानायसै बे समाव हिन्जाव गोदान लागोनिफ्राय फैनाय आलासिफोरा बेयाव जिरायनानै दङ आरो बिसोरनि गेजेरनिफ्राय जाय गार्जेन एबा जाय दैदेनगिरि बे बिथाङा हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानफोरखौ माखासे मोजां रावफोरजों बुजायनानै गालाङो बेबायदिनो दान बान्था होनानै हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ गोजोननाय लानानै बयबो ओंखारो बे समाव हिन्जाव गोदान लागोनि गासै दैदेनगिरिफोर आरो न'नि बाहागिफोरा गासैबो दा बे समावहाय हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ बिदाय लायै दा ओंखारलांगासिनो दङ हाबा थिलिनिफ्राय
बेखिनियावनो आंबो भिडिअखौहाय फोजोबनो सानबाय जोबनायाव नायस्राबावदो हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ बे आसललै मा नाम बाबु मा दे